खुलुमबाय लोगोफोर बर'नि रानि 2.0 आव नोंथांमोनखौ बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। जुदि नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनो अब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि। लोगोफोर मा दानाव जुलि जायोब्ला हौवा आरो हिन्जावनि अनलायनाया जेब्लायबो राफोद जानानै थायो। जुलिनि गोथार बन्धनाव खाजानायनि सिगां जानो गोनां हौवा आरो हिन्जावनि गेजेराव माखासे सोंथि जाखांफैयो। गासै हौवा गोदान आरो हिन्जाव गोदाना बेखौनो हास्थायो बिसोर खुसियै नखरखौ दालांनो। बेबायदि समाव हौवा आरो हिन्जावा जेब्लायबो गावसोरनि पजिटिभ साननायजों अनलायनायखौ राफोद खालामनो नाजायो। लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखायो हाबाया मोनसे गोथार सोमोन्दोजों खाजानाय, नाथाय दानि दिनाव बे गोथार हाबाया खायसे मानसिफोरनि थाखाय मोनसे श' बायदि आरोना। हाबानि 1 बोसोर थाङियावनो हौवा आरो हिन्जावनि गेजेराव गावस्रालायनाय नुनो मोननाय जायो। थामहिनबा सोरबा हौवाखौ गारना गुबुन हौवाजों खारो आरो सोरबाबा गावनि हिन्जावखौ गारना गुबुननि हिन्जावखौ लानानै खारो। बैफोरबायदि जाथाया दानि दिनाव गले गले जाफ्लेबाय थायो। आफा श्री कृष्णआ जेरै खोलि जुगनि आइजो माहारि एबा सुबुंफोरखौ महर होनानै गालांदों, थिग बेबायदिनो बे खोलि जुगनि सदर्शन चक्रआ गिदिंगासिनो, जेराव सैथो होननाय सोदोबा गोमालांनो हमबोगासिनो। सैथोनि जायगायाव असैथोआसो गेदेर मासिखौ आवग्रिना थानायखौ जों नुनो मोननाय जायो। जोंनि गिदिर गिदिर हिन्दु शास्त्रफोराव हाबाखौ 7 जोनोमनि सोमोन्दो होनना बुंनाय जायो, जाय सोमोन्दोखौ जेब्लायबो इसोरखौ साखि दोननानै समाजनि रायजो राजानि मददजों बे गोथार सोमोन्दोखौ खानानै होनाय जायो, जायखौ जों अरायबो गोथारै लाखिनाया मोजां। जेब्ला जों हौवा थासेयावबो गुबुनजों एफेयार्स लागोन अब्ला बे हाबानि सोमोन्दोआ अरायनि थाखाय खोमसि जानानै थागोन आरो बेयो सानसे नङा सानसे समाजनि नोजोराव गाज्रि महरै नुजाथिगोन। बेखायनो जों आइजो माहारि एबा हिन्जाव थाखानाय हौवाफ्रा बैफोरनिफ्राय गोजानाव थानाया मोजां होनना आं सानो। फिसाय थैजानाय हिन्जाव थामहिनबा हिन्जाव थैजानाय हौवा बैसोरनि बाथ्राया आलादा जायो। ज्योतिष शास्त्रनि बायदियै बेखौनो फोरमायनाय जायोदि हाबाया दान एबा मासजोंबो गोथौ सोमोन्दो गोनां। फै जों दानिया मिथिना लादोनि ज्योतिष शास्त्रनि बायदियै मा दानाव जुलि जायोब्ला मोजां। गिबि दान महरै जानुवारि। बे दानाव जुलि जानाय हौवा आरो हिन्जावा गावसोर सानैनि गेजेराव सारप्राइज होलायनायखौ मोजां मोनो आरो बिसोर गावसोरनि फेमिलिनि फारसे जोबोर जोथोन लाखिनाय जायो होनना बुंनाय जायो। बे दानाव जुलि जानाय हौवा आरो हिन्जावनि जराया गोरलैयैनो गावस्रालाया, नाथाय बे कपल्सखौ बांद्राय रमान्टिक मुडआव थाया होनना बुंनाय जायो। फेब्रुवारि। बे दानाव जुलि जानाय कपल्सफ्रा जोबोर सानग्रा जायो। बिसोरनि साननाय हनायफ्रा गुबुननिख्रुइ एसे आलादा जायो होनना बुंनाय जायो। फेब्रुवारि दानाव जुलि जानाय कपल्सफोरा गावसोरनि नखरखौ लानानै जोबोर सानग्रा जायो आरो जेब्लायबो सुखु गोजोनखौ हास्थायो होनना बुंनाय जायो। हौवा आरो हिन्जाव सानैबो सासेया सासेखौ जोबोर खुसियाव दोननो नाजायो। मार्च। बे दानाव जुलि जानाय कपल्सफोरनि सोमोन्दोआ गोदै आरो गोखैस्रो महरनि जायो होनना शास्त्रआव बुंनाय जायो। बिसोर जोबोर इमसनेलै थाग्रा जायो आरो सासेया सासेखौ जोबोर अनग्रा जायो होनना बुंनाय जायो, नाथाय बिसोर सासेया सासेनि सिगाङाव फोरमायलाया होनना मिथिनाय जायो। बैसोर सानैबो सासेया सासेखौ कम्पेयार खालामलायनायनि थाखाय बेबायदि कपल्सनि गेजेराव नांज्लाय खमज्लाय सोमजियो होननाबो बुंनाय जायो। एप्रिल। बे दानाव जुलि जानायखौ जोबोर मोजां होनना शास्त्रआव बुंनाय जायो। एप्रिल दानाव हाबा जानायखौ बयनिख्रुइबो देरसिन बुंनाय जायो। बे दानाव जुलि जानाय हौवा आरो हिन्जावा जोबोर अनलायग्रा आखुनि जायो होनना बुङो। जाय कपल्सफ्रा एप्रिल दानाव हाबा जागोन बैसोर जिउ जोबजासिम सासेया सासेखौ रेसपेक्ट होना मोजां मोनलायो होनना बुंनाय जायो। बे दानाव जुलि जानाय कपल्सफ्रा सासेया डमिनेट आखुनि आरो सासेया एडजास्टिक आखुनि जायो होनना बुंनाय जायो। बेखायनो बिसोरनि सोमोन्दोआ थान्दा जानानै थायो होनना मिथिनाय जायो। मे दानाव जुलि जानाय कपल्सखौ बयनिख्रुइबो आलादा होनना बुंनाय जायो। बे दानाव जुलि जानाय कपल्सफ्रा खायसेया एसे गोरोन्थि बुजिलायोब्लाथाय मोजां जाफिननो गोब्राब जायो, जायनि थाखाय बैसोर माब्लाबा गावस्रालायनायनि डिसिसन लानाय जायो होनना शास्त्रआव बुंनाय जायो। जुन। बे दानाव हाबा जानायखौ शास्त्रआव मोजां होनना बुंनाय जायो। बे दानाव जुलि जानाय कपल्सनि गेजेराव सासेया सासेखौ मान होलायनाय जायो आरो बिसोर सानैनिबो गेजेराव अनलायनाया राफोदैनो थायो होनना बुंनाय जायो। नाथाय बेबायदि कपल्सआ नखरनि जेंनाखौ लाना जोबोर साननाय लैथोआव थायो। जुलाइ। बे दानाव जुलि जानाय कपल्सआ जेब्लायबो खुसियाव थायो। बिसोर गावसोरनि बिसि फिसायनि सोमोन्दोखौ जोबोर स्टेन्डार्डै लाखियो। बेबायदि कपल्सफोरा गिदिर गिदिर सिमां सुजुयो आरो बैफोर सिमांफोरखौ मोगथां महराव जाफुंहोनो थाखाय बिसोर नाजाथाबो। बे दानाव जुलि जानाय कपल्सफोरनियाव गोबां इग' थायो होननाबो बुंनाय जायो। आगस्ट।
बे दानाव जुलि जानाय कपल्सफ्रा गोनो गोथो बुजिलायनायनि गेजेराव थायो होनना मिथिनाय जायो। बेखायनो जाय कपल्सफ्रा आगस्ट दानाव हाबा जायो अब्ला बिथांमोना हौवा आरो हिन्जाव सानैबो सासेया सासेखौ बुजिलायनो हायोब्ला मोजां होनना बुंनाय जायो। सेप्तेम्बर बे दानाव जुलि जानाय कपल्सआ गावसोर सानैनि सोमोन्दोखौ जोबोर सानै हयै सालायलाङोब्ला मोजां होनना शास्त्रआव बुंनाय जायो। बेबायदि जराखौ पजिटिभ थिंकिंनि होननानै मिथिनाय जायो। अक्ट'बर शास्त्रनि बायदिब्ला अक्ट'बर दानाव जुलि जानायखौ मोजां होनना बुंनाय जायो। बेबायदि कपल्सफ्रा सासेया सासेखौ गोसो गोथारै अननाय होलायो होनना बुंनाय जायो आरो बेबायदि कपल्सफ्रा गोबां जेंना जेंसिनि गेजेरजोंब्लाबो गावसोरनि सोमोन्दोखौ राफोद महर होनो नाजायो होनना शास्त्रआव बुंनाय जायो। नभेम्बर शास्त्रनि बायदिब्ला बे दानाव जुलि जानाय कपल्सफ्रा एसे आलादा सानो आरो बिथांमोना गावसोरनि फेमिलिखौ जौगाहोनो थाखाय गोबां नाजाथाबो आरो बिसोर जिउआव साक्सेसबो जानो हायो होनना बुंनाय जायो। डिसेम्बर बे दानाव जुलि जानाय कपल्सफ्रा शास्त्रनि बायदिब्ला फैबाय थानाय समखौ मोजाङैनो बारहोयो होनना बुंनाय जायो आरो बे दानाव जुलि जानाय सुबुंफोरा अरायबो गावसोरनि मोजांखौल' हास्थायो होनना बुंनाय जायो। लोगोफोर, नोंथांमोना एसेब्लाबो बुजि मोनबाय जानांगौ। लोगोफोर, बबे दानाव जुलि जानाया मोजांसिन होनना बुङोब्ला शास्त्रनि बायदिब्ला एप्रिल दानाव जुलि जानायखौ बयनिख्रुइबो मोजांसिन होनना बुंनाय जायो। लोगोफोर, जानो हागौ नोंथांमोना दिनैनि भिडिअनि गेजेरजों हाबानि सोमोन्दै आरो बबे दानाव हाबा जायोब्ला मोजां जायो बेनि सोमोन्दै एसेब्लाबो मिथिनो हाबाय जानांगौ। जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ नोंथांमोननि लाइफआव बाहायजाथाव मोनदों अब्ला नोंथांमोननि लोगोफोरनो शेयार खालामलायबानो जाबाय आरो जाय बिथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय जासिहरनाय थाबाय।